खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ नंखाय इनकाउन्टाराव जिउ गोमानांनाय साबा सुबुंनि दुखुथिया नखरनो 20 लाख रां खहा सुफुंहोनो बिथोन होदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। थांनाय 1994 मायथाइनि दाङारि फेक इनकाउन्टाराव जिउ गोमानांनाय साबा सुबुंनि दुखुथिया नखरनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया साफायाव 20 लाख राङै खहा सुफुंनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि थांनाय 1994 मायथाइयाव तिनसुकियानि 18 पान्जाब रेजिमेन्टआ आलफा हाथियार हमग्रा आफादनि सोद्रोमा होनना सन्देह खालामनानै साबा दाय गैयै सुबुंफोरखौ इनकाउन्टार खालामनाय जादोंमोन। बे जाथायनि केसखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नायबिजिरनानै दुखुथिया नखरनो खहा सुफुंहोनो बिथोन होयो। बर' हारिनि थाखाय एबा आसामनि ट्राइबेल हारिनि थाखाय मोनसे देरहासारनाय आरो गोजोनथाव खौरां। एमपि नब'सरनियानि राजखान्थि केरियारआ खैफोदाव। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नब'सरनियानि एसटि मर्यादाखौ बोखारबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सरनिया कसारिफोरनि एसटि मर्यादाखौ बोखारनानै होबाय। सरनिया कसारिफोरा एसटिनि मोनथायखौ मोननाय नंला। सरनिया कसारिनो संबिधाननि जोहै एसटिनि मर्यादा होनाय जायाखैमोन। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइनि 5 जुनाव सरकारजों सावरायनायनिफ्राय सरनिया हारिनो एसटि सार्टिफिकेट होनाय जासिगोन होनना फोसावनाय जादोंमोन। बेखौ लानानै ट्राइबेल माहारि एबा बर' हारिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना 2019 मायथाइयाव गोजौ बिजिरसालियाव PIL होनाय जायो। बेबादिनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिजिरनानै सरनिया हारिनो एसटि सार्टिफिकेट होनायखौ बोखारनानै होबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सरनिया कसारिफोरनि एसटि मर्यादाखौ बोखारनायनि सायाव एमपि नबकुमार सरनियाया गिबि खेब खुगा बेखेवदों। बिथाङा बुङो दि एसटि मर्यादाखौ दाननानै नब'सरनियानि खोमोन दोंसेबो सोमावनो हानाय नङा होनना। मख'नो गोनांदि एसटि मर्यादाखौ बोखारनायनि उनाव एमपि नबकुमार सरनियाखौ बिजिरनायनि गेजेरजों साजा होगोन ना होआ बेखौ समासो फोरमायगोन। धेमाजि जिल्लायाव सासे HSLC बिजाथिया गावनि जिउखौ फोजोबना लादों। धेमाजि जिल्लायाव दुखुनांथाव जाथाय। खुंजागासिनो थानाय मेट्रिक आनजादनि सासे बिजाथिया दिनै गावनि जिउखौ फोजोबना लादों। धेमाजि जिल्लानि नागाखिलिया गामिनि आंगनबादि मिरुआव बिराज दत्त मुंनि सासे HSLC बिजाथिया दिनै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। मा जाहोननि थाखाय फरायसुलाया गावनि जिउखौ फोजोबना लाखो दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पुलिसआ बेनि सायाव नायबिजिरगासिनो। क'क्राझाराव बनस'नि खौरांगिरि मेल। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फोसावनाय सरनिया कसारिया एसटि नङा होनना बिजिरथाय फोसावनायखौ बनस'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बरायदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बनस'आ नबकुमार सरनिया बिथांनि सायाव नंगुबै बिजिरनायनि गेजेरजों साजा होनांगौनि दाबि दैखांदों। लोगोसे बर'नि दैदेनगिरि आथिखालाव जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ बरायनायजों लोगोसे बैफोरबायदि बर'नि थाखाय नांग्रा, बर'नि थाखाय सोंथि खालामग्रा, एसटि ट्राइबेलफोरनि थाखाय सोंथि खालामग्रा सासे हिर'खौ बेबादि जोबथेसालियाव सोनानै दोननाया इनाय जादों होनना बुंनायजों लोगोसे बर' हारिनि गासैबो आफाद गौथुम दैदेनगिरि रायजो राजाफोरखौ दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो दाबि खालामनो थाखाय बयखौबो खावलायो बनस'आ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।